सोमखोर नों आंखौ बेसेबां मोजां मोनो? आं नोंखौ मोजां मोननाया बै अख्रांनि हाथरखि बायदि। बै अख्राङाव जेसेबां हाथरखि दं आं बेसेबांनो नोंखौ मोजां मोनो आरो जोबोरैनो मोननो हास्थायो। औ सोमखोर, आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनो आरो आंबो नोंखौ जोबोर मोननो हास्थायो। जेन जों सानैनि मोजां मोनलायनाया रावनिबो गाज्रि मेगननि नोजोर दानांथों। आं बिसोर सानैखौ जेरावखि थाङा जेरावखि बेराया खालि जरा जराल' नुसै। लाजिनायसो मोनलायलांसै आं। ओइ नोंसोर सानैया मानो जेरावखि थाङा जेरावखि बेराया मानो इसिबां जरा जरा? मोजां मोनलायब्लाबो बांद्राय सिथाब सिथाब थानो नाङा नङाना? आं सहायनोनो हाला नोंसोरखौ। आं लाजिनायसो मोनलायलांसै। मोजां मोनलायदोंब्लाबो बेफोरबायदि सिथाब सिथाब थानो नाङा नङाना? उन्दैफोरा नोंसोरखौ नुनानै मा साननांगौ देलाय? जोंहा सानैजों मोजां मोनलायदों, गोसो थोलायदों। नोंहा बेवहाय मानो मेगन सानांगौ? जोंथ' सिगाङै मोजां मोनलायाखैना? गामिनि गासिबो मिथिखाजोबगौ आरो न'नि आइ आफा आदा बाजैमोनाबो मिथिजोबखागौ। थेवबो नोंसोरनिया बांद्राय जाबाय। आं नोंसोरखौ मोजां मोनलायनाङा बुङाखै। मोजां मोनलाय, गोसो थोलाय। मानोथो सानफ्रोमबो सिथाब सिथाब थानांगौ दे? हाबा जाखानायफोरबायदिलाय बेफोरबायदि मोना। मा होनबा नों जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मेगन सादों? थार अनलायनायखौ नायनो बादों? आं नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ मेगन सानाय, गाज्रि मोननायनि जेबो बाथ्रा बुङाखै। जास्ट आं बुंदों नोंसोर सानैजों सिथाब सिथाब थानायखौ एसे खमाय होननानैसो बुंदों दा। जों सानैनि मोजां मोनलायनाया अरायबो थार आरो सैथो। जों रावनिबो नोजोराव गाज्रि मावाखै। खुगायाव दासो मानिबा गोदै गोदै, उनावहाय हाबा जानानै संसार जाबासो मोनथिगोन। सेंग्रा सिख्लायाव समावलाय माखौथो हाया, जिबाबो हागोन। लाइमोननि गुदुं थैया दुंखांदोंथ'। थार मोजां मोनलायनाय, थार अनलायनाय, मोजां मोनलायनाय समावबो हांमाबो थानाय नुनो मोनो। दे बेफोर नोंसोरनि साननायसै। नोंसोरो मोजां मोनलाय, गोसो थोलाय, नाथाय माब्लाबाबो आसखान्दा दा खालामलाय। नै नोंसोरबो बांद्राय सिथाब सिथाब थानो नाङा। मोजां मोनलाय, गोसो थोलाय, नाथाय माब्लाबाबो मानसिफोरजों गाज्रि दा बुंजा आरो माब्लाबाबो गाज्रि फटक आरो भिडिअ शेयार खालामलाबाय। मानो होननानै बुङोब्ला भाइरेल जानो थाखाय बांद्राय सम लाया। दे आदा, जों नोंनि नोजोराव गाज्रि खामानि मावफ्लांबायब्ला जोंखौ निमाहा होदो। नै सोमखोर फिसा, रथ'लाय। औ आफा, मामोन बुंलाय? नै आफा सोमखोर, आं नोंनि थाखाय सासे बिहामजो सायख'बायमोन। आंनि लोगोनि फिसाजोखौ। गथ'आ जोबोद मोजां, मावनाय दांनायावबो जोबोद मोजां, गुरै माहि। जोंहा देग्लाय दैज्लां जोबब्लानो बेखौ नायहैनांसिगौ सोमखोर। ना नोंहा सोरबा मोजां मोननाय दङ? आं दाना मा बुंगोन आफानि सिगाङाव, जेराव आं सोमस्रिखौ थैस' दांस'नि रादाय होखाबायमोन। बेखि बे बाथ्राखौ खोनाब्ला थानो हागोन? जेखि जाया आं दा आफानि सिगाङाव मा बुंगोन? मा जाखो सोमखोर फिसा? मानो इसेबां सिरि सिरि थाखो आरो मा इसेबां सानहाबखो? औ आफा, आंखौ साननैसो साननो होग्रोबावदो। खामानि रोङा मा रोङा, ओरैनो बेरायथिं थाबाय थानोसो नामा नों? सोरांब्लानो ओंखारलांनाय, हर जाब्लानो न' फैफिननाय। जुदि नों आं फसायनाय सिख्लाखौ नाङा होननानै बुङो, आंहा जोबोद लासिंसि जागोन। बेखायनो नों नाङा होननानै मोननाय नङा दे। आं दाना मा खालामबावनो? जेथिंबो लामाखौनो नुहुरलिया। ना सोमस्रिखौ जुरि लानोसै, ना सोमस्रिखौ दोनखारलांनोसै? माबे मोनसेखौ लामाखौ लानाया मोजां जागोन? नायब्ला दोनखारलांनाय, जुलि लानाय मोननैबोथ' एखेसो। नङा नङा, आं जुलिखौनो लानोसै। सोमस्रिखौ दिनै आंनि गोसोआ मानोबा जोबोर उसुखुथु जादों। थारैनो आं मा जादों? आं फाग्ला जायाखैथ'? आं मिथिनायावथ' जोंहा सोमखोर फिसानिया सोरबा नङा सोरबा मोजां मोननाया थाखागोनानोसै। दानाबा आं मा खालामबावनो? आंबो सोङा हसिया रादायखौ होफ्लांबाय। आं साननैसो नेथ'नांसिगोन। बे सोमखोर फिसाया आंनो मा रिप्लाय होफिनो। जिखिन जाया बेनि गोसोखौबोथ' साननो गोनां, बेनि इयुनखौबोथ' साननो गोनां। आंहालाय मा दानो दं दानो गैया, बोराय मानसि। सिमांस्रि, नों आंखौ नागारनानै बहा थांखा? नों बहा दं? आरे मा जादों बेलाय? मानो इसेबां गाबबाय थादों बे? ओइ मा जादों नोंहा? मानो गाबबाय थादों? नोमबाजैया गैला, आंखौ नागारनानै गुबुन हौवाजों दोनखारलांबाय। आं मा खालामबावनांगौ जाखो? आं माबोरै मोनफिननो दा? बेनि थाखायनो गाबदों आरो नों? मेरला हिनजाव मोनो, गोदान लानो हाया नामा नोंहा? र' गाबनो नाङा। हिनजावनि थाखायनो गाबो नामा? गाबोननो मोनफिनगोन।
बे फेसबुक आरो इउटुबफोराव शेयार खालामलाबायना होबानो दानो मोनफिनगोन सिन्था खालामनाङा नोङो। आं जोबोद अनोमोनलै बेखौ, बेनि थाखाय आं नांगौखिनिखौ होजोबथारोमोन। दा गैला, लासिं सिंसो जाबाय आं। हा मारैथो जाखो? हा बहाथो थाङामोन बेलाय नोमबाजैयालाय? बाजाराव मैगं लायनो होननानै थांदोंमोन, बेनिफ्रायनो गैया फैफिनासै। मबाइलखौबो लांफायाखै, सुइस अफसो खालामनानै गालांखादोंमोन न'आव। बेनिखायनोथ' हिनजावफोरनो मबाइल होनो नाङा। फेसबुक वाट्सएपफोरावल' बिजि थायो। खायसेया हौवा थाखानाबो साइकेल सालायनाय, खिनाय हासुनाय, ओंखाम जानाय संनाय मानि रायज्लायबाय थायो। हौवाखौथ' पात्ताखौनो खालामा, मा खालामो मा मायो। आरो दानि हौवाफोरा खायसे बेंगुराबो थायोना। बिनि गेजेराव नोंबो सासे बेसेबांबा अननाय होफ्लांबाय नों बेनो, बिनि अननायजोंनो बियो गोदौलांबाय। दे दाबो सिन्था गैया, दानि डिजिटेल मुगायावलाय दानो मोनफिनगोन। आं पस्ट खालामबाय ससियेल मिडियायाव, गाबनो नाङा। दे साबायखर आंखौ दुखुनि समाव हेफाजाब होनायनि थाखाय। आंनि गथ'आबो गाबगासिनो दङ। बेलाय आरो नों आं बयनिबो मावनो गोनां खामानिखा, सासेया सासेखौ हेफाजाब होलायना। दे होनबा नोंहा न'सिम थांदो, आंबो थांनोसै।